खुलुमबाय स्टुडियाव दं आंखिलिकां ब्रह्म बरमा दख'र एबसु आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा बर' बिजोंजों फरायनानै 2024 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गुन गोनां बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। बाक्सानि बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि नब्लाङाव बरमा दख'र एबसु आरो बरमा गुदि बर' थुनलाइ आफादा बरमा दख'रानि सिङाव बर' फरायसाफोरनि गेजेराव बर' बिजोंजों फरायनानै 2024 मायथाइनि मेट्रिक आरो एचएस आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गुन गोनां बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। मसुलपुर कलेजनि प्रफेसर प्रान्जल ब्रह्मआ बेखेवगिरि महरै बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होनायाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो मेरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बेजों लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुनि आफादगिरि उमेश दैमारि, बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आखान्थि नेहाथारि दुलाल स्वर्गियारि, बरमा हिन्जावसा गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि देवबार रामसियारि लोगोसे गुबुन गुबुन गौथुमारि आफादनि बिबानगिरि बिथांमोना बाहागो लायो। बरमा ओनसोलनिफ्राय बर' बिजोंजों फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव गासै 93 फरायसाया सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो एचएस आनजादाव आर्टस, कमार्स आरो साइन्स जथायै गासै 37 बर' फरायसाफ्रा सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों आरो बेनिनो बरमा दख'र एबसुआ Hslc आरो एचएस जथायै सेथि मासियाव उथ्रिसारनाय गासै 60 बर' फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लायो। बे बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंदों दि खुंथाय गोहोआव थानाय आसाम सरकारा गंफ्रोमबो सरकारि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्राव 2नि बारा फोरोंगिरि थिसननांगौ आरो सरकारि बर' बिजोंनि गुदि फरायसालिफ्राव नुजाथिनाय बायदि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांनानै होनांगौ होनना खौरांनि गेजेरजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। बरमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसेयै बरमा गुदि बर' थुनलाइ आफाद जथायै देग्लाय 2024 मायथाइनि एसएसएलसि आनजाद लोगोसे एचएस आनजाद साइन्स आर्टस आरो कमार्स बेवहाय उथ्रिसारनानै सेथि मासियाव आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ दिनै जथायै बरायनाय हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया बाख्नायथाव हाबाफारि जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरमा दख'र दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बरमा गुदि जे बर' थुनलाइ आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखरखौ बावदों। आं मिजिंथिदों बिथांमोना बेबायदि हाबाफारिखौ इयुनावबो कन्टिनिउ खालामबाय थागोन। मानो होनोब्ला सोलोंथाइया सासे मानसिनि गासिबो बिथिंनि जौगानांगौनि थाखाय गोनांथार, बेखौ गेदेमा सुबुंफोरा बुंलांदों। जे सोलोंथाइखौ लानानै सासे मानसिनि मेन्टेल हेल्थ आरो फिजिकेल जिखिनि मोनसे डेभेलपमेन्टनि बाथ्राया बेवहाय हाबनानै दङ आरो मोनसे हादरनि जे मोजां सिटिजेन जानांगौनि थाखाय जे सोलोंथाइया जोंखौ मदद खालामो आरो बे सोलोंथाइयानो सासे गुड हिउमेन बिं जानांगौनि थाखाय मदद खालामो। लोगोसे आल्टिमेट जेनाखि सासे मानसिनि थांनानै थानायनि जिखिनि मोनसे केरियार आरो प्रफेसन बेखौ मोनफुंनांगौनि थाखाय सोलोंथाइया मदद खालामो आरो गुन गोनां समाज मोनसे मोननांगौनि थाखाय सोलोंथाइया मदद खालामो। बेनि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे गासैबो बिथिंखौ नोजोर होनानै सोलोंथाइखौ गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बेबायदि हाबाफारि लानानै गोबाव सम खामानि मावबोबाय आरो आथिखालाव गुन गोनां आरो आदब सोलोंथाइनि मावथांखिखौ लानानै खामानि मावबाय थादों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइखौ मोनसे मुभमेन्ट मोनसे बेबायदि मोनसे मिशननि गेजेरजों जोङो लानानै थांनो नागिरदों। थारैनो जोंनि जेनाखि जाखांबोनाय जिखिनि लाइमोनफोर जायफोर दिनै स्कुलाव दङ, कलेजाव दङ, इउनिभारसिटियाव दङ, बिथांमोना हादरनि सासे मोजां गुन गोनां नागरिक जाथारनांगोन आरो बिथांमोना फिजिकेलि मेन्टेलि बिथांमोना फिट जाथारनांगोन आरो बेबायदिनो बिथांमोना गाव थांनानै थानांगौनि थाखाय नैबे मोनसे टाफ मोनसे कम्पिटिसनाव गावखौ सासे कम्पिटिटर हिसाबै दाफुंनो हागोन। जे सोलोंथाइनि जिखिनि मोनसे डाइरेक्सनजों दिनै खारबाय थादों बेखिनि बाथ्राखौ आङो बुंदों। लोगोसे बिथांमोननिसिम आङो कंग्रेचुलेसनखौ आङो बावदों आरो दिनै जे जोंनियाव मोनसे रिपर्ट फैबाय थादों जे जोंनि समाजनिफ्राय लाइमोनफोरनि जिखिनि मोनसे ड्रप आउट बे सेकेन्डारि लेभेलनियानो जाया मानो, बे एलिमेन्टारि लेभेलनियानो जाया मानो, बे कलेज इउनिभारसिटिनि जाया मानो, बे ड्रप आउटनि जिखिनि मोनसे पार्सेन्टेज बियो एसे जोंखौ मोनसे स्ट्राइक खालामदों जे बेखौ जोङो बोरै
माने थारैनो जोङो बिनि मोनसे रिजल्युसन आरो बिनि मोनसे माने सलिउसनखौ जोङो बोरै खालामनो हायो बेखौ जोङो नायबाय थादों जे जोङो दिनै खावलायगोन जे गासै बिमा बिफा गासै समाज जोंनि जायफोर लाइमोनफोर बिथांमोनहा ड्रप आउट जानानै जेबो जानाय नङा माने ड्रप आउट जानानै इयुनाव दावगालांनो हानाय नङा ड्रप आउट जानानै दिनैनि नैबे बादायलु मुगायाव ना बिजनेस माने दैदेननो हागोन ना गावखौ दैदेननो हागोन ना माबा मोनसे खारननि थाखाय माने माबा मोनसे मावनो हागोन बेखौ जोङो नुहुराखै बिनि थाखाय मा खारननि थाखाय दिनै ड्रप आउट समस्याया जाबाय थादों बेखौ जोङो फाइन्ड आउट खालामनानै बिनि रेजलिउसन फारसे जोङो सिन्था खालामबाय थादों गोजोन्थों। बे बेलायाव गिबियावनो आं बुंगोन जे दिनै माने जिखिनि मोनसे माने सरकारि माने गुदि फरायसालिखौ नागारनानै प्राइभेट माने गुदि फरायसालि बा प्राइभेट माखासे एकाडेमि बा प्राइभेट माखासे बर' बिजोंनि फरायसालिफोराव माने टिउसन हैनाय बेवहाय माखासे माने सिङाव हाबनानै नायोबा जों नुगोन जोङो प्रेक्टिकेलि जोङो नायदों बाथ्राखौ जे दिनै सरकारि गुदि फरायसालिनि जिखिनि माखासे जेंनाफोर बै जेंनाफोरा जुदि गमामायैनो मोजाङै मोजां जुदि सरकारनि धोरोमनिफ्राय जुदि सुफुंजायोब्ला थारैनो मोनसे गार्जेनफोरनियाव बा फरायसाफोरनियाव सरकारि गुदि फरायसालिनि फारसेबो मोनसे कनफिडेन्सआ फैगोन जेनोखि मोनसे सरकारि स्कुल नागारनानै गुबुन मोनसे माने प्राइभेट स्कुलाव थांनायनि सिन्था बेखौ माने ज्राब गारगोन मानो होनोबा सरकारि स्कुलाव गुन गोनां सोलोंथाइ आरो थोजासे फोरोंगिरि नांगौ समाव माने फरा बिजाब आरो नांगौ बायदि इनफ्रास्ट्राक्चार आरो आथिखालनि मोनसे गोदान टेक्न'लजिनि मुगाजों जुदि गोदान निउ एडुकेसन पलिसिनि गेजेरजों जुदि सरकारि स्कुलावनो जुदि फ्रियैनो बिनामुलियैनो जुदि जोङो सोलोंथाइखौ मोनोब्ला मानो प्राइभेट स्कुलाव सासे माने खामला मावग्रा हाजिरा मावग्रा बा खम फैसा आरजिग्रा मानसिया मानो 1000 थाखा 500 थाखा होनानै मानो गावनि गथ'खौ फोरोंगोन निसय फोरोंनाय नङा दा बेवहाय माखासे समस्याफोर दङ जे समस्याफोरा सरकारि भाबै सुफुंजायो बै समस्याफोरखौ समाधान जुदि खालामनो हायोब्ला बेखौ जोङो सरकारि स्कुलफोरखौ जोङो स्टुडेन्टफोरनि एनरलमेन्ट माने बांहोनाय आरो माने जेनाखि सरकारि स्कुलफोरनि जिखिनि मोजां हालोद बेखौ जोङो बानायफिननो हागोन जायनि थाखाय दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादा सरकारि स्कुलफोरनि समस्याखौ समाधान खालामनो होनो थाखाय सरकारजोंबो रायलायबाय थादों आरो रायजो राजाजोंबो खाथियाव थांनानै एनरलमेन्ट बारायनांगौनि थाखाय बेनि एवारनेसनि मोनसे केम्पेइनबो जों खालामबाय थादों बेखिनि खामानिफोरखौ जों कन्टिनिउ दोनबाय थादों दा बेवहाय माने जिखिनि मोनसे एसएसएनि जे आरटिइ एक्टनि बायदियै माने जेबायदि मोनसे रेशियो 30:1 होनाय नैबेबायदिजों माने जे गुदि फरायसालियाव फरायसाफोरनो सोलोंथाइ नांगौ बायदि होनो थांदों दिनै माने जेनाखि मोनसे आरटिइ एक्ट बायदि बियो प्रेक्टिकेलि बियो माने जाथावा मानो होनोबा मोनसे क्लासाव खयथा साबजेक्ट थायो आरो एलिमेन्टारि एलपि स्कुलाव गासै खयथा क्लास थायो बेखौ जों जुदि नायोब्ला साबजेक्ट वाइसैब्लाथ' गोबां माने बेवहाय फोरोंगिरि नांगौ जायो नाथाय साबजेक्ट वाइसै नङाब्लाबो मिनिमाम गंसे गुदि फरायसालियाव जुदि 3निफ्राय 4 जुदि फोरोंगिरि जुदि थायोब्ला बेवहाय मोनसे गोग्गो आरो गुन गोनां मोनसे सोलोंथाइखौ होनो हागोन जोंहा बेखौ मोनसे मिजिं थिनाय जादों दा बेवहाय सासेल' फोरोंगिरिजों माब्लाबाबो जाथावा सानैल' फोरोंगिरिजों आरो माब्लाबाबो जाथावा आरो बेवहाय गोबां माने जोङो बेबायदिबो मोनबाय जे 0 एटाचआवसो दङ बेवहाय आरो बहाबा एटाचआवबो गैया दा बेबायदियाव गार्जेनफोरनियाव मोनसे गिनाय फैगोन आरो गार्जेनफोरनियाव बेवहाय मोनसे जिखिनि बिसास दङमोन बेखौ माने गार्जेनफोरा माने लानो हानाय नङा आरो लानायबो नङा दा बेखायनो सरकारि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि थिसननायनिफ्राय लानानै थोजासे फोरोंगिरि होनायनिफ्राय लानानै थिग समय मथे माने फरा बिजाब मोननायनिफ्राय लानानै जुदि खामानिखौ जुदि मावोब्ला बेवहाय निश्चय माने बांगोन आरो थांनानै थागोनबो आरो सरकारि स्कुलखौनो बयबो होसोगोन दिनै जोंनियाव मोनसे माने डाटा सेन्सास खालामबाय थादों जे फरा बिजाबा दा माने मोनजोबाखै दासिमबो फरा बिजाबा दासिमबो मोनजोबाखै एलिमेन्टारि लेभेलाव दा बेफोरबायदि समस्याफोरखौ थाब जुदि समायाव जुदि सुफुंजायोब्ला माने जोंनि सरकारि स्कुलफोरनि सायाव कनफिडेन्सआ माने मोजां फैगोन होनना जोंहा मिजिं गोजोनदों सरकारि माने खामानि मावदों माने जोङो दाबि माने खालामग्रा मोनसे आफाद हिसाबै माने आरो जोंहा जिहेतु माने आसाम सरकारजों माने जिहेतु जोङो बेखौ माने रायलायबाय थादों आरो बिटिसि सरकारजोंबो जोङो बेखौ रायलायबाय थादों जे जोङो दाबिबो होबाय थादों जे जेरैखि जाया माने थिसननांगौ फोरोंगिरिया थोजासे जानांगौ बबे लामाजों बबे राहाजों सरकारा थिसनो बे सरकारनि खोथा नाथाय जोंहा माने जितु फरायसा आफाद आरो फरायसाफोरनि जेंना जेंगोनानि बा सोलोंथाइनि जेंना जेंगोनानि बाथ्राखौ लानो जों जितु खामानि मावबाय थायो बेनि सुफुंजानायनि बाथ्राखौ जोङो दिनै लाबाय थादों बे बाथ्राखौ जोङो माने जेब्लानो जोङो सावरायनायनि खाबु मोनो बा जेब्लानो समस्याफोरा जोंनि खाथियाव फैयो अब्लानो जोङो सरकारनि खाथियाव
दाबि दैखांनाय बा सरकारजों सावरायनाय बाथ्राफोरखौ लानानै जों सुफुंनो नाजाबाय थादों नाथाय दासिमबो सुफुंजाजोबाखै हयथ' बे जेंनाया जेंना हिसाबै थाबाय थानाय नङा फैबाय थानाय समाव सुफुंजागोन जोंहा मिजिं दङ दासिमाव माखासे जिखिनि फरायसालिफोरनि जेंनाफोर दा बेवहाय थांनाय माखासे समाव जे माखासे टेट क्वालिफाइड स्टुडेन्ट्स केन्डिडेट्सफोर दङ बिथांमोनखौ थिसननायखौ जोङो नुदों लोगोसे नोङो सेकेन्डारि टेट बिनि गेजेरजोंबो फोरोंगिरि थिसननायखौ जोङो नुदों आरो लोगोसे बेबायदिनो माखासे गोजौ फरायसालिफोराव गाहाय फोरोंगिरि बा प्रिन्सिपालनि पस्टआ खालि जानानै दंमोन बेखौबो माखासे सुफुंजानायखौ जोङो नुदों आरो बेबायदिनो माखासे स्कुल आरो कलेज भेन्सार जिखिनि प्रभिन्सियेलाइजेसननि बाथ्रा बेखौ बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बिटिआरनि मोनबा जिल्लानि सिङाव दिनै 10खान कलेजखौहाय प्रभिन्सियेलाइज खालामग्रोनाय जाबाय दा बेवहाय सरकारा खोनासंद्रायै नङा जोंनि दाबि दावा बा जोंनि डिमान्डफोरखौ बा जोंनि स्टुडेन्टसफोरनि निड्सफोरखौ सुफुंनो थाखाय बिथांमोनाबो नाजाबाय थादों बिथांमोनखौ जिखिनि खामानि मावदों बिनि थाखाय जोङो साबायखर बावदों आरो जिखिनि समस्याफोर दंबावो बेखौ सुफुंनांगौनि थाखाय जेन बिथांमोना गोख्रोङै आरो सांग्राङै खामानि मावो बेखौ जों जेब्लायबो दाबि दैखांगोन खुलुमबाय नोंथांमोननिसिम गिबियावनो आङो जों बर'म दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै मोजां हामलायनायखौ बावहरबाय नोंगौ जोङो दिनै 2024 मायथाइनि जि HSLC मेट्रिक आनजादाव जि बर' बिजों फरायनानै सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायदों लोगोसे जोङो HS आनजादाव जि आर्ट्स साइन्स आरो कमार्स आयदायाव जिखिनि सेथि थाखो मोननाय बर' फरायसाफोर बिसोरखौ जों बरायनाय जादों दिनै जोङो गासै जोंनि बे दख'रायाव मेट्रिक हिसाबै जों गासै 23 जन देग्लाय बरायनाय जादों आरो बे HS हिसाबै जों साइन्सआव 16 जन आर्ट्सआव 20 जन आरो कमार्सआव जों मात्र सासेल' जोङो बरायनाय जादों आरो दा जोङो बे बरायनायाव जोङो दख'र आफादनिफ्राय गांफा साइटेसन होनाय जादों बेजों लोगोसे जों गांफा डायरि लोगोसेनो गंसे पेन होनाय जादों आरो दा बेवहाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद बर'मा दख'राजों लोगोसे जोंनिया बर'मा गुदि बर' थुनलाइ आफाद बिथांमोनाबो जोंजों जयै बरायजाबनाय जादों दा बेवहाय बिथांमोना टप 10 खिनिखौ बरायदों मेट्रिक आनजादनिखौ दा जोङो जुदि बुंनो थाङोब्ला जोङो बर'मा दख'राय दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै गोदोनिफ्रायनो जोङो बेफोरबायदि फार्स्ट डिभिजन मोननाय बा गिबि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ जों बरायबोगासिनो दङ बरायनायनि थांखियानो जाहैबाय जोङो जोंनि जिखिनि बर' फरायसाफोर जि इयुनाव फैनो गोनां जिखिनि बर' फरायसाफोर बैखिनिखौ जाहाथे जों एसेबाबो जोङो बे बरायनायजों थुलुंगा होनो हायो जों बेवहाय जोङो मोजां आलासि लाना फैनानै थुलुंगा होनाय जायो फरायसाफोरखौ दा देग्लाय जिखिनि उथ्रिसारबाय बिथांमोनखौ बरायनायखौ नुनानै इयुनाव जिखिनि आनजाद होनो गोनां बा जिखिनि फरायबाय थानाय फरायसाफोर बिथांमोनाबो जाहाथे थुलुंगा मोनलाङो बिनि थाखाय जोङो बेफोरबायदि बरायनाय हाबाफारिखौ लानाय जायो आरो जुदि जोङो नायनो थाङोब्ला जों जिखिनि समनिफ्राय बरायबोबाय हमना ला जोंनि जिखिनि सिनियर लेभेलनि जोंनि बिबानगिरिफोरा जेरै बरायलांबाय दा बै समाव जोंबो नुदोंमोन जोंबो बै समाव जिहेतु स्टुडेन्टमोन बै समाव जोंबो नुबोदोंमोन जाहाथे बै समाव एसे खममोन आरो उथ्रिसारनायनि बिबाङा खममोन लोगोसेनो उथ्रिसारनायनि बिबाङाथ' खम लोगोसे बैयावहाय उथ्रिसारनायनि जिखिनि पार्सेन्टेज फरायसाफोरा मोननाय जिखिनि जौखोन्दो बेबो एसे खम जायोमोन आरो नाथाय देग्लाय नुनो थांबाय देग्लाय बा थांनाय बोसोरफोर जिखिनि नुनो थांबाय जोङो फ्राय 90 आपनि गथ'फोरखौ जों बरायनो मोन्दों आरो दा देग्लाय जोङो जोंनि बर'मायाव थांनाय जि दुलाराय बर' फरायसा आफादजों खुंजानाय जि रोंगौथि सायख' आनजाद बै आनजादाव जाय गथ'आ दिनै फार्स्ट मोनदोंमोन दा बै गथ'आ दिनै जोंनि बर'मा ओनसोलनि टप हिसाबै बिथांखौ बरायनाय जादों निजोम बर'खौ दा थिग बेफोरबायदिनो जोंनि बर'मा ओनसोलनि जिखिनि बर' फरायसाफोरनि उथ्रिसारनाय हार लोगोसेनो जिखिनि बिथांमोना मोननाय पार्सेन्टेज बेफोरो आगोलनि रुजुनायाव सिगांनि रुजुनायाव दा जोबोर मोजां जाना दङ आरो दा बेखिनि आरो फिथाइ थायगासिनो दङ आरो गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफोरानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट
डिपार्टमेन्ट डार्मेट'लजिस्ट अर्थ'पेडिक्स रेसिडेन्सियेल मेडिकेल अफिसार इन्टार फेसिलिटि इउनिट फिजियोथेरापि रेडिय'लजिस्ट हिस्ट'पेथ'लजिकेल डिपार्टमेन्ट इउर'लजिस्ट इमारजेन्सि डिपार्टमेन्ट सिटि स्केन एक्स-रे पेथ'लजि डिपार्टमेन्ट भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो एमआरएम मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबांबा मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655502048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।